आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो आंसो नोंसोरखौ खुलुमदों आंखौ बु आंखौ साजा हो होननानै होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया आं जेननानै थांखानाय नागारखानाय आं हाया आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय आं हाया आङो सोरबा लोगो बिनि लोगो सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजोंनो गोरोब तो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरनानै दोनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै एसेबो मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ आं सोरनि सायाव भिडिअ लाबोदों तो माखासे आंनि भिउवार्सफ्रा बुंनायलाय रसमानि सायाव भिडिअ लाबो रसमानि सायाव भिडिअ लाबो रसमा फैनायखौ मानो भिडिअखौ खोन्थायाखै नोंथांमोनहा नोंथाङा मानो रसमानि फैनायनि सायाव मानो भिडिअ लाबोआखै आरो रसमायादि दिनै फेसबुकाव इउटुबाव बायदिसिना बुंगासिनो दङ नों बिनि सायाव मानो भिडिअ लाबोआखै नोंथ' बयखौबो बिदिनो बुङोमोन बा बिनि माखासे खारनाय माखासे माबा माबिफोरनि भिडिअ लाबोयोमोन मानो लाबोआखै होननानै बुंनायलाय दिनै आं नोंथांनि सिगाङाव रसमानि भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन बे रसमाया मा बुंदों आरो बे भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना एसे नायनानै बुजिनो नाजाबानो जाबाय आं बे भिडिअखौ प्ले खालामनोसै बायदि बियो थांनो हाखाया नालाय सोरनिबा साहारा मोनाबा सोरनिबा खोथा मोनाबा बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव दामनांगौलै जोसिनांगौलै बुसिनांगौलै नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा मानो मोखां नायबाय थाखो बिदि अब्ला बिनि थैया गोदौसिगोन मा दे होमबालाय रायजो लेंसै समाज लेंसै बेयाव नोंसिनि समाजा सोलिला आं सम होदोंमोन जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजोबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौ बु साजा हो मा खालामो खालाम आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो आंनि गोसो बायदि नङा नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन आंनि बिखुंखौ आं लामनानै होदोंमोन बु मा खालामो गोसो खालाम सेन्देल माला गानहोयोना खानाय थख्ला खालामोना समाजाव गोसो बायदि जोग्लियो बुग्लि होमबाबो आंखौ खेबसे समाजजों रायज्लायनानै थाल्ला खालाम होननानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों गावबुराखौबो आं रिकुवेस्ट खालामदों बे आफाजोंथ' आं रायज्लायदों दा बे आफाजों रायज्लायनाया रेकर्ड दंजोबो आं दाबो भिडिअ बानायनायनि सिगां रायज्लायदों खोनासंनो हागोन बिसोर जेबो रायज्लायमारासैना माथो खोन्थायाखै जेबो जाबाय दे माथो खालामबावनो रायज्लायाबा गावसोर जेबो खोन्थायासैबालाय खोन्थायाखै आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं रायज्लायनानै दोनदों खोमा खिबाजानि थारिखफोर डेटफोर रायज्लायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं खोन्थायाखै माथो जेबो दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालाम हाया जाहैबाय जों रायजोफ्राथ' गार्जेनफोर नङाबाथ' मारै खालामनो जेबो नङा दे माथो खालामबावनो दा आं भिडिअआव बुंना होनोसै नोंसोरजों रायज्लायनाय मानायखौबो खोन्थानानै होनोसै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो गामिनि मानसिखौबो होननानै दे आफा होमबा दा बेबो रायजोआबो गामिनि गावबुरायाबो जेबो खालामनो हायानो हौवानि खोथा मोनाबा होमबा बे भिडिअआनो आंनि थाखाय प्रुफ जानानै थागोन नोंसिनि खामानि बायदि सोलिला बेयाव नोंसोर दा बेयाव लेंहरबाबो आं बेयाव सैमा फाग्लि नङा आं बेयाव दैखोलांनो नोंसोर फैबाबो आंखौ लोगो मोनफैयो ना लोंफैया बेखौ खुनु गोरोन्थि गैया भिडिअखौ नुनानै नोंसोर गोदौनो नांला आं टाइम होदोंमोन जायनि थाखाय आं सिरि थादोंमोन जायनि थाखाय आं दिनैसिम भिडिअआव फैयाखैमोन ओमफ्राय नोंसिनि गरमा बेयाव सोलिनाय नङा दा गरमा बैयावनोमोन सम होनायाव नोंसोर मावनांगौमोन सम बारबाय आंनिबो सम फैबाय नोंसिनि बेबायदिजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंसिनि दमजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंथ' नोंनि निजा नों गाव गोसोबायदि नों मालाबाबो खामानि मावा नों मालायनि गरम मालायनि खोथा मोनबा बिराद गोदोनिफ्रायनो मिथिखायोना नोंखौ मालायनि खोथा मोनबा नोंहा एकदम देहाया बेसेबां गरम जायो दा नोंखौ बुंहरगोन आरो थुहरगोन आरो दा माखासेया जाम्बा जाबाय नोङो जेननानै थाबाय नोङो मानानै थाबाय नोङो होननानै आं रावखौबो फेजेनाखैबो आं जा आंनि लाइफआव जाबोदों जा आं मोनबोदों खस्थ' आं बुंबाय आङो बेनि थाखाय आं न' नागारबाय न' नागारनायनि थाखाय नोंसोर आंखौ समाजानो पाब्लिकफ्रानो आंखौ गाज्रि मोनबायबा मा साजा होनो हो होननानै आं बिखुं लामनानैबो होदोंमोन आं गियाखै आं फासयाखैबो आं गाबाखैबो आंखौ दाखालाम आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो आंसो नोंसोरखौ खुलुमदों आंखौ बु आंखौ साजा हो होननानै होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया आं जेननानै थांखानाय नागारखानाय आं हाया आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय आं
हाया आङो सोरबा लोगो बिनि लोगो सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजों बेजोंनो गोरोब आं हाया नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै आरो माखासे इउटुबारफोर बुंगासिनो एकदमबारे नाम खारिया आङो एकदम सोरबा हौवानि थाखायनो बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावा बिदिखायनो जौ लोङोमोननो आंना फिसाया नों जोंनि गामियाव फैनानै मालाबा सुलुन लाफैफेरदों जारिमिना माबायदि रसमाया माबायदि नों मिथिफैफेरदों संसारखौ सोर जादों नों जाहरदों नामा बेयाव गोजानाव थानानै दिल्ली मुम्बाइ बेंगालर थानानै नों जाहरदों आंनि संसारखौ बिदि बाथ्रा बुंफैनो सोर हौवायालाय सहायनो हागोननो दस्रा हौवाजों लेनदेन थाखानायखौ आरे सोंनानै नाय सोंनानै न'आव सोंहै जारिमिनाव दासों न'आव सोंहै न'आव बिहाव बिखुनजोनियाव दिनैसिम रसमा जारिमिना सासे हौवानि थाखाय दुम दाखाल जायोमोन नामा सोंहै आं बेखौ इसेबां गोलावबो बुंनो सानला बे भिडिअआवहाय जा बुजियो बुजिग्राया बुजिखासिगोन बुजियैखौ जर जबस्ति खालामनो दरखार गैया मानो होनबा जाय बुजिया थाथों आं बेखौ बुजिहोनोबो दरखार गैया आंसो जादों आंसो खस्थ' मोनदों आंसो मिथिदों आं जादों आं गोरोन्थि मावदों आं भुल मावदों आरो बे फटकनि सायाव रियेल फटका बे नुना नुवाखै रियेल फटका बे ओमफ्राय बेखौ इडिट बानायबाय सोरनि आखल जाखो बियो सोरनि नोंसोर मासिबां गाज्रिखौ नागिरो माने रसमानि दाबो गाज्रि भिडिअ गाज्रि भाइराल फटक फैयासै नालाय नोंसोरो जमगासिनो माने ओमफ्राय मोनथारासै नालाय इडिट बानायबाय सिनायखायो नोंनि इडिटखौ बबे माबाजों बानायो बबे एपजों बानायो सब सिनायो एथ' मोजां फटकखौ नों बिदि लांदां बादां खालामफैबाय लाजिनाय मोनाखै आरो मा खर'आव मेलेम दंना गैया आंहा खर'आव मेलेम दंना गैया बे लांदां फादाङाव खामसालियाव बिदि फटक दारलाबायनानै सोरनोबा शेयार खालामनो फाग्लि जादों नामा आङो सोलेरा नोंसिनि ना आंनि सोलेरखौ बेयाव ओइलाम बाहायनो एलाराम बायदि मोनदों नामा जाहाथा मानसि नङा आङो मिथिबाय आंजों जाहाथा मानसियाबो रायलायनो हाखाया दिनैसिम ससियेल मिडियायाव ओंखारग्राबाबो जाहाथा मानसिया आंजों कन्टेक्टआव थानो हाया मानो आं बुरै जानो हागौ आं बयजोंबो मिलाय जानो हागौ होमबाबो आंनाव मोनसे गियान दङ मोनसे मानसिजों माबायदि सोलिनांगौ माबायदि एंगेलजों सोरबायदि मानसिजों माबायदि सोलिनांगौ आंनाव गियान दङ मिथिबाय बेबायदि दा खालाम जुदि बेबायदि गाज्रि भिडिअ इडिट खालामनानै नोंसोर गावबा गावनि पेजआव आपल'ड होबाय थादोंना बांसिन हिनजाव मानसिखौ नुदों दे दाबो स्क्रिनशट खालामना होदों आं नै बिदियाव नुलाबायदों आङो बिसोरो गावसिनि फेसबुकखौ सामलायनानै दोनदों थाइसे थाइनै फैसा मोनगोन होननानै नंगौना नङा फुं बेलासि सामफ्रामबो फट' होयो जानाय लोंनाय हो नोंसिनि भिडिअ नोंसोर हो नेचारेल माबा माबि दंफां लाइफां खेबनानै होयो ना मायो हो नाथाय सोरबा हिनजावनि बिदि गाज्रि भिडिअ नंथारैखौ इडिट बानायनायखौ नोंसोर गावबा गावनि पेजआव होनानै गावबा गावनि पेजखौ गुबुंले दा खालाम गोसो जायोबा आं नोंसोरखौ एक्सन लानो हायो एक्सना मादै नोंसिनि चेनेलखौ नोंसिनि पेजखौ आं स्ट्राइक हरनो हायो मानो होनबा आंनि निजा फट'खौ नोंसोरो जानला मानला खालामदों आं स्ट्राइक हरनो हायो नाथाय आं हराखै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों दा हो जुदि नोंसोर नोंसिनि पेजजों फैसा जानो लुबैदोंबा आरो जुदि नों बबे मोनसे पेजखौ स्ट्राइक होनो जों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा एसे बुजिनो नाजाबावदो आरो बुजिबावदो बुजियाखैबा खनले नायबाय था आरो बुजिनो नाजादो मा होनदों बिथाङा नङा होमबा दा नोंथांमोनाथ' जाम्बा जाम्बि नंला नङा होमबा बा रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नङा होमबा बेसेबां बिनि खोथाया सैथो बा बिनि खोथाया नंखाय आरो बियो मा बुंदों नोंथांमोना रावबो बुजियै गैखाला दा भिडिअखौ नायनानै गासिबो मिथिजोबखाबाय इसेबां मानि जाम्बा गैला दानि जुगाव दानि बोथोराव नङा होमबा थ' माबायदि मोनदों माबायदि बुजिखो दिनैनि कमेन्ट सेक्सनावहाय बुंहरबानो जाबाय नोंथांमोनहा आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनि दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट